Planane kidnap खालामनानै लाबोदों मा मोनथाय दङमोन नोंहा सोर होनाय नोंनो बे मोनथायखौ बुं Lina, माथो रावबो गैया? बेवहायनो लिंहरदोंमोन आमाया आंखौ। आमाय! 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 Lina. Salah zamba सेंग्रा मानसिफोरा थार खोथाखौनो बुंमारो गोसो थोलायनाया खाना होननानै सावनि खेला जों दा गेले गथ' बेफोरनि थाखाय जों PhD लाखाना फैनाय ओइ जुइला बोराय खेलाखौ दानो जोब्बाय दा सान पिक्चार तो अभी बहुत बाकी है नों दा बबे जायगायाव दं बेखौनो हमदांनो हायाखै नोङो आरखे सुंदर भाषण होयो माथो नोंलाय बे जायगाया
दाउ धारा लामार बागानसो जेराव आं सानफ्रोमबो खियो हासु नोंसोरनि मुङाव बुलेट रेडि खालामखाबाय आं माब्ला जानो बेखौल' रेडि थादो आरके नों फट'खौ दादान आं थांगासिनो बेफोर मारै जाखो आरके सोरां लिने जायलाबनि फिसाजो मा नों आंखौ निमाहा होदो सोरां नङा नों बिदा बुं आरके बिदा बुं आरके ओइ आरके sekarang आखाइजों बुना खिन्थु कर'ना दं बारगोन कर'ना दं आखाइजों बुनाङा र' बिदिब्ला नै लावथिजों बुनि आं फैयो माहाजोन बेखौ मानो नांगौ गावनो मोनामा गैला दिनैनिफ्राय साख्रि बाख्रि डिउटि सिउटि मावला आङो घन्टा साख्रि बियो कर'ना जाना थैगोन माहाजोना जेबो खामानि मोजां रोङासै शाला नोंसोर थासान्दियाव आंनि फिसाजोखौ बोरै खालामना लानो मोनखो नोंसोर थासान्दियाव आंनि फिसाजोखौ बोरै खालामना लांनो हाखो बिसोरो बै सैलाजेनाव थाना बाथ्रा खोनासं आंनि फिसाजोखौ सानैनि गेजेराव होफैनो हायाब्ला नोंसोरो बेनि फिथाइखौ मा मोनगोन नोंसोर मिथिगौ ओंखारलां नोंसोरो मालिक
मालिक जों सानैनि बेथनखौ बारायनांसिगौ बायदि मोनबाय आं मालिक डिउटिबो होनांगौ थाफ्लियावबो बुजानांगौ बेथन नांगौ बेथन बारायनांगौ ओंखारलां